खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 27 अक्ट'बर 2023 बारायजाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। कार्बि आंलंआव सासे दुथां मुस्लिम सुबुङा सासे हिनजावसा गथ'खौनो बैसो जायै गथ'खौनो जिनाहारि खालामदों। आसामनि कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मानजा ओनसोलाव नाबामिनि मोनानि समाव सासे हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै बे मुस्लिम सुबुङा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दुथांनि मुङा जाबाय मानु आली। लकेलनि मानसिफ्रा मानु आलीखौ फासि होनांगौनि थाखाय पुलिस बादायाव खौसे जानानै दाबि खालामनाय जादों। गुजरातनि आराबालियाव गंसे केमिकेल फेक्टरियाव हरखाबै गिथाव बाथाव अर खामदों आरो बे गिथाव बाथाव अर खामनायजों मोन 60 केमिकेल टेंकिया खामनानै सिलिंखार बिलिंखार जादों आरो बे जाथायाव गोबां कौटि रांनि धोन सम्पथिफोरा खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय बिसिमारि गामियाव गंसे स्पिडआव खारबाय थानाय बास गारिया हरखाबै गंसे बाइकखौ सौना होनायाव जाब्रबथाय जानायाव बाइकआव थानाय सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो जाथायखौ खालामखांनानै बास गारिनि ड्राइभार आरो हेल्पारआ स्पटनिफ्राय खारखोमालांदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय राकिबुल इस्लाम। बास ड्राइभारआ कन्ट्रल गोमानानै बे जाथायखौ इनाय खालामदों। बे समाव ड्राइभार आरो हेल्पारखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो बिसोरखौ थाबैनो हमगोन होननानै बरपेटा पुलिसआ रादाय होनाय जादों। बिफानि सिगाङावनो फिसाजोखौ एदावदों, इनाय खालामदों, नाम्बार बिदों आरो लासिं सिं खालामदों। उनावहाय बिफाजों आरो एदावग्राफोरजों नांलाय खमलाय जानायाव बिफाया बुथारजादों। फरिदाबादआव गारबा मोसानाय हाबाफारि जानाय समाव सासे 25 बोसोर बैसोनि सिख्लाखौ सानैसो सुबुङा एदावनानै नाम्बार बिनानै इनाय खालामबाय थानायनि जाहोनाव सिख्लानि बिफाया सहायनो हायियाव नुहुरनानै एदावग्राफोरजों नांलाय खमलाय जादोंमोन आरो बे नांलाय खमलाय जानायाव नारानासि जानायाव बिफाया नाख्लाय जानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय बिफानि मुङा जाबाय प्रेम मेहता, 52 बोसोर बैसोनि। दा बे जाथायनि सायाव फरिदाबाद पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ आयेननि बायदि साजा होनाय जागोन होननानै रादाय होनाय जादों। कर्टआव केस गेलेनो थाखाय एक्स एनडिबि बिथांमोना रां मागिनांगौ जादों। बारग' एनडिबिफोरनि इयुना बबे लामाथिं? रांनि आंखालनि थाखाय क'क्राझाराव गला गला हाबनानै रां मागिनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे नुथायखौ ससियेल मिडियानि गेजेराव नुनो मोननाय जादों। एक्स एनडिबि समर बसुमतारी आरो एक्स एनडिबि बिनुसर बसुमतारी बिथांमोना नागालेन्डआव कर्टआव नुजाथिनो थाखाय रां मागिनांगौ जादों। जोंनि सिगांनो निउस मिडिया नायगिरि साफ्रोमखौबो आङो आंनि गोसो गोरबोजों आङो साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। लोगोसे जोंनि बे समयसा जानाया जोङो दिनै जेन'बा जोङो मोनसे मागिनाय हाबाफारि लानांनायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा सिगां समाव एक्स एनडिबि हिसाबै जोङो एनडिबिनि खामानि एनडिबि हिसाबै जोङो मावबोदों, नांबोदों। दा बेनि उनाव जोंहा हमजानायबो जादों, बहुद बार हमजादों जोङो क'क्राझारावबो दङ केसा, ओमफ्राय नागालेन्डआव जोंहा डिमापुर नागालेन्डआव दङ। दा दिनै जोंना हिरिंआ दंगासिनो दङ। जेन'बा जोङो हमजानाय समावबो जोङो बोसोरसे जेन'बा जोङो माबा लानानै थानांदों, एनआइसि जानानै थानांदों जोङो। दा बेनिफ्राय जोंहा न'खरनि माखासे धोन सम्पतिखौ जोङो फाननानैसो जोङो बेलजों फैनांदों। दा बेजों लोगोसे जोंहा थांनायनि बेलायाव जोंहा मासै मास सानफ्रामबो जोङो माने कर्ट गाहैबाय थानाङो। जों बहानिफ्राय फैसा मोनबाय थाबावगोन, जोंहा जेबो गैया। बेराफारसे जोंना आथिं गासिबो बायजोबनानै दङ। बेराफारसे जों रिहाबिलिटेसनबो मोनाखै। आं बेखौनो फोरमायथि हरो गभर्नमेन्टनि सिगाङाव, आं बेखौनो खावलायहरो। मानो होनबा जोंहा जेन'बा कर्टआव जोंहा फाइन होखानाय दङ। कर्टआ जोंखौ एनडिबि होननानै जोंखौ सिनायथि खालामनानै जेन'बा पुलिस प्रकासन बा आर्मिनिफ्राय दिनै जेन'बा डिपार्टमेन्टनिफ्राय जोंखौ हमनानै जेलाव जारा हास्ति खालामनानै जोंखौ जेन'बा जेलाव दोननानै जोङो न'खरनिफ्राय जोङो धोन सम्पति फाननानै जोंहा कर्टआव होबोनाय दङ। दा बे हिसाबै दिनै जोंहा रिहाबिलिटेसन मोननांगौनि बेलायावहाय जोंखौ माने रिहाबिलिटेसननि बेलायावहाय जोंखौ निल खालामगासिनो दङ। आं बेखौल' बुङो, एनडिबि एस हिसाबै 43 बेट्सआ लास्ट बेट्स बियो। मानो होनबा 11 जन दङ। बे समाव जेलानाखि आं हजों नागालेन्डनिफ्राय गबोयो 2019 सनावहाय, अब्ला बे समाव जोङो न'आव गबोखांनायनि उनाव जोङो एनडिबि पिडि हिसाबै डिरेन ग्रुप हिसाबै जोङो कारिगाव केम्पआव जोङो थादोंमोन। बे समाव 43 बेट्सआव 11 जन दङ। जोंहा नै जनक कुमार ब्रह्म बिथाङा थैलांबायसो आरो बेजों लोगोसे बिजय बर'मोन दङ, बिथांमोनानो लास्ट बेट्सखा बियो। ओमफ्राय बेनि बेलायावनो जेन'बा न'खरनि मानसिफ्रा हमजानायनि बेलायाव खबर मोनैनि सायाव हजोंहाय आंहा सासे जेलावबो लोगो दंमोन, बर' मानसि, बे मार्डार केसाव थानाय। बे बर' मानसिया आंनिफ्राय कन्टेक्ट नाम्बारखौ लाखिनानै बिसोर जेलानाखि हमजानानै थाङो
अब्ला हमजानानै थांनायनि बेलायावहाय आङो बिसिनि न'नि मानसिफोरखौ आंनो समाधान खालामनानै माने मिलायहोनानै कमप्रमाइस खालामनानै मोननैबो न'खरनिखौ आंनो थिनहरनानै गहोबोनाय आं बेखौनो खावलायनो सानदों उमुक थुमुकफोरनि बिहाव बिखुनजोफोरा अबे समनि एनडिबिमोन बिसोरा बोरै रिहाबिलिटेसन मोनखो आरो 43 बेचआ लास्ट बेचआहाय दिनै बिनि गोजौआव बोरै मोनखो दा दिनै जेन'बा जोंखौसो एसेबां खस्थ' दुखु दाहाखौ नुबाय जोंहा मावनानै जानो जेबो गैला जों हाजिरा मुजिरा मावनो हाया आथिं आखाइ जेबो गैला जोंहा गासिबो जोंहा समायसाजोब दा बे हिसाबै जोंखौहाय जेन'बा नेग्लेक्ट खालामबाय थानायनि दारैहाय जोङो रागाजों दिखारजों दिनै जोङो सहायनो हायैनि बेलायावहाय जोङो दिनै मा गिदों मानो होनना बुंबा जोङो जोंनि समयसाखौ जोङो सामफ्रामबो जोङो माने जोंनि समयसाखौ जेरैखि जाया जोङो प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामलांबाय थागोन जोङो पेन्डिं जानानै जोङो माने गालांनो जों सानाखै मानो होनबा जोंहा पेन्डिं जानायजों लोगोसे जों बहा थागोन बहा मागोन जोंहा खारखुमानानैबाबो जों जेखि खामानिबो मावनानै सोलिनो हाया बे हिसाबै आङो बेखौनो गभर्नमेन्टनिसिम गोख्रोङै दाबि खालामो गोख्रोङै खावलायहरो जाहाथे मोननांगौ बेलायावहाय जेसेबांनाखि केस गोनां एनडिबि बिसोर गासिबनोबो होजोबो सोरबा पाब्लिकआनो हर पाब्लिकनोबो होनांगौ मानो होनना बुंबा जों थानाय जों जानाय बिथांमोनखौबो डिपार्टमेन्टनिफ्राय एनडिबि होननानै हमनानै दिनै कर्टआनो लुथिदोंनो हादोंबा कर्टआनो दिनै फाइन फोनांनो हादोंबा उकिलानो दिनै फाइन लानो हादोंब्ला केस फोजोबनायाव कयेकजना जोबलांबाय थाखा होनानै फोजोबनो हादोंबा दिनै गभर्नमेन्टआ जोंनि सायाव मा दोनखुमानो नागिरदों आरो बैसिनि सायावबो मा खालामनो नागिरदों दिनै जेन'बा मोननांगौ बेलाखौ गासिबो मोनजोबनांगौ फैसा होखानाय हिसाबै जोङो बेखौनो बुङो एनडिबिआ सोरमात एनडिबिआ सोर नङा 2013निफ्राय जेसेबांनाखि अल वार्ड अपारेसन जादों बे समनिफ्रायनो अबे गामियाव एनडिबि दं अबे गामियाव एनडिबि गैया बेखौ गभर्नमेन्टआ मिथिखाजोबो नाथाय बेखौ सोर दोनखुमानो नागिरदों जों बेखौसो सोंथि खालामहरो आरो बेखौसो जोङो माने दाबिबो खालामो जाहाथे मोजाङै मोजां जेसेबांनाखि एनडिबि दङ बेनो थाबैनो रिहाबिलिटेसनखौ होलाङो आं बेखिनिखौनो बुङो दा बे बाथ्राखौनो जों बुंगासिनो दङ गासिबो एनडिबिआ मोनजोबगोन होननानै दा बे बाथ्राखौ लानानैनो जोङो बुंदों 43 बेचनि गोजौआवहाय नंगौ नङा जों बेखौ मिथिला लास्ट एनडिबिएसआव 43 बेच बियो 11 जनजों ट्रेनिं होनांदों बा जों नागालेण्ड जेलाव दङ बे 2018 ना 19आव रिलिज जाखो बेखौ आं बुंजोबनो हाला बेखिनियानो होमबा दिनै 56 57 बेसेबांबासिम दंहैयो अबेनिफ्राय ओंखारबोखो आं बेखौसो सोंथि खालामहरो दा बिथांमोननि दारैनो जोंहा आन्दायनानै दङ जोङो दुखु खस्थ'खौ जोंहा सहायनांगासिनो दङ दा बे हिसाबै गावजों गाव जोङो बेफोरबायदि सोंखारिलायबाय थानोबो जोंहा सम गैयामोन अब्लाबो जोंहा जोंनि माखासे दुखु मोननाय माखासे गोसोआव माने आघात होजानाय हिसाबै नेग्लेक्ट खालामजानाय हिसाबै जोङो बे हिसाबै जोङो एकदम दिखारजों जोङो बे हाबाफारिखौ लालांबाय नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि